23টা সাবডিভিশন অফিস দङ सारा ত্রিপুরাও याव एखनो कमलपुर सबडिभिजन हो सिटी प्रमोथनि जत लो जुमु वाइ एखोसि जे 45 ते 46 आइसनि ति प्रमोथा वाइटिएफ ति डब्ल्यू कथा तुनु छतिनि अदारो सिनि नमरु जों सबमिट लाइका जों सेमनो सिनि आइसो आदा बिसिनि गाना दिनले जता जों सेमनो सिनि बगरा जे बार जों सामने जों परमानेंट सल्युशन नामनि बागै जों तिनिओ जों जेसेबां सिरिगि दङि आबा तुमुनो जों कागज कलमे सिनि जे सिस्टेमेटिक कमन मते जों आमखाय सिनिओ दा सिरिगि दङनो आबो मुनगि नङि थाङो आबन बागै जों तिनि जत जों अदागाव सतम गुतुमा फनो जों हिमलायै जों सिनि दाबि सिनि बुसकाङो जों थांनि थानानि बागै अ दाबि गायसनन थाङो अ दाबिखौ जों जे भारतनि संविधान 2 and 3 आर्टिकल जे सिजा तमा काहाय आबा हेकनो जों तिनिबो जेकुनु दफा जेकुनु जाति गुबुन कमना नाय दं हांखाय आबनो जों रखा खायन साथि सिनि अधिकार दङ जों सिनि हा सानि थानानि बागै तिनि आबा हेकनो जों बेस फाइनो जों सिनि अदागाव जों सबमिट खाले सिनि बुबु सागा सिनि एसडीएम खानि जों रफानो अबो सिनि एसडीएम खानि जों सरकला बगन जों सिनि एकमात्र जों साइमनो सिनि भारत सरकार बै दंजा कोन একটা রাজ্যও নিরপেক্ষ বড় নিউট্রাল বড় আবনি সিনি भारत एक सिनि हानि हास्ते फा एक राज्यपा आबन बागै सिनि सिनि रो जों विशेष खयो सिनि राज्यपा सिनि दाबिनो दानि दतिक्लाय ब बिनि माध्यमे सिनि बाहादारि नागादा इंगिसिंनि राष्ट्रपति दियो बर हरनाय आबन जों सिनि दाबिनो जों जतकन तो मायासा ओमगन थामसा बाक्सा खायनाय जों जबा खायनाय मा दंनाय ताइ जों जत सेमानो सिनि नेव साल सिनि हासि साल सिनि अबा हाइकेनो दैवैसा कमलपुर सरमानि बर तिनि कैसा लाइभ बा कथा सिरि गाने आं दतनि थाइगा सलाइ सलाइ एकमात्र सम्भव सिनि बगन ताइ तुमै सिनि जत तिनि सिनि थानचाङि मानका आबन बागै ओ सिनि थानचा जों जतकन पन्द सिनि यक समयसा पन्द जों माइकन थानचा खाइ दंनाय जों कोनो वन्सु जों एकमात्र जों सिनि बुबा ग्राउन्ड जों नाहालाय